Karokandhai panna sengraiयावनो आंलाय जुदा जानाय आइया पाजों होखारजानाय मावा दाङा होनना जागारबाय थायो नों होननानै होहरजानाय आयु आदाया हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि इन्ट्र आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि आन्डारावहाय गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों खार'खान्दाय ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां खार'खान्दाय मुंनि आपकामिं अफिशियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि फेन्सि ब्रह्म बिथांखौ लोगोफोर आरो बे गोदानै फैनो गोनां खार'खान्दाय मुंनि आपकामिं अफिशियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय मेथाइ रोजाबगिरि नयन बरगयारी बिथां ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां खार'खान्दाय मुंनि आपकामिं अफिशियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना आरबि फिल्म प्रडाक्शन चेनेलनि आन्डारावनो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां खार'खान्दाय मुंनि आपकामिं अफिशियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाखाबाय नामा जुदि नोंथांमोना बे गोदानै फैनो गोनां खार'खान्दाय मुंनि आपकामिं अफिशियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअखौहाय नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां खार'खान्दाय मुंनि आपकामिं अफिशियेल बड' बैसागु मिउजिक भिडिअनि शुटआ दायो सोलिगासिनो दं लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ अलाव प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बड' मिउजिक भिडिअफोरनि सायाव आपडेट मोनबाय थायो आरो फिल्मफोरनि सायाव आपडेट मोनबाय थायो स' थेंक इउ फर वाचिं